दिनै हलि दिन बे हलिनि yang jottonu tipra basirauno ani khakaham techibai afaru जों जत साइमनो हलि दिनो अब हिन्दुनि उत्सव जों जत्तनो तंथलायो सुरिलायो आबल बागै आं जत्तनो कयनाय जे हलि थुङै फानो जाते चिनि अर बिसिंखला तांथु गाहाम गोनांख्लायै एन्जय खायथो आबनि बागै जत्तनो कयनाय जाते डिसिप्लिन खायै सिस्टेमेटिक खायै चिनि हलिनो पालायनो बागै आं जत्तनो कयो ते जत्तनो खाकाहाम याफारो केउ ताके बेंदि जों जत्तनो अब बेनिफिटिं नाय निनि स्पोर्ट कम्प्लेक्स हन्दी हस्पिटल हन्दी हस्टेल हन्दी अब बेबा तिब्रा साने बागैसे अब दरिसे जों दरि टाइम मते जों काम खायबि हंखाय अब चिनि प्रोजेक्ट सक्सेस यांनाय अब जत्तनो कयनाय फारि जों जत्तनो जे डेभलपमेन्ट मा जागो उन्नति मा उन्ना थां जागो केबो बारा ताखैदि जों जत्तनो कथलायै जों कोअपरेट खालायै जों उ चिनि कामनो जों सक्सेस खायनाय हामबाय कायसा जों नेशनल ल यूनिवर्सिटी जों खायनाय अब जों अलरेडी प्रोजेक्ट तोरि खायखा चिनि आगतला गानाङा देव जों कायसा ताव जागा नायतुक दंगो जागा मान खांखाय जों कायसा नेशनल ल यूनिवर्सिटी अब जों खुलावनाय अब जों 50 कोटी जों बाजेट नारखा बाजेट खायखा ताई बालायखनो तावथावमानि खासरांमानि कप जों तैबो खायनो हाय बालायखना स्पेशली चिनि तिप्रासानि दफानि बागै स्पेशली चिनि खेला खायनो स्पोर्टनि बागै जों कायसा निनि इम्पोर्टेन्ट कायसा चिनि स्पोर्ट न जों तैबो स्पेशल फुटबल भलिबल तै विभिन्न स्पोर्ट न जों डेभलप खायना बागै जों कायसा प्रोजेक्ट तैरि खायखा अब बालायखनो तावथावमानि कप स्पेशली चिनि फुटबलनि बागै सिन्थेटिक फुटबल ग्राउंड जों खायनाय अब आधुनिकनि बागै आधुनिक सिस्टेम सिन्थेटिक फुटबल ग्राउंड अब जों नुयाखौ जों तिब्रा खायनाय आबनि बागै जों लाय 20 कोटी रां बाजेट खायखा अब 3टा जा खायजानाय आबलाय खबर गाहाम जत्तो चिनि जे स्पोर्ट कम्प्लेक्स सिन्थेटिक स्पोर्ट प्लेग्राउंड अब चिनि तिब्रासा एरियायाव खायजानाय कायसा खायजानाय बजा खायजानाय चिनि खुमुलुंग जों साइमा चिनि खुमुलुंग जों कायसा सिन्थेटिक फुटबल ग्राउंड जों खायना बागै जों अलरेडी बाजेट तैरि खायखा खुमुलुंग कायसा खायजानाय ते कायसा जों खुवाई पद्मा बिल पद्म बिल कायसा खायजानाय ते कायसा जों किल्ला वो 3टा जावो किल्लाओ वो 3टा जावो जों सिन्थेटिक फुटबल ग्राउंड जों खायना बागै जों अलरेडी बाजेट प्लेस खायखा आबनि प्राय 20 कोटी बाजेट अब जों नारखा आबलायके चिनबां गाहामखौ जों साइमान जत्तनो चिनि तिब्रा हास्टेव विशेषके चिनि तिब्रा साराव फुटबल जों 80% एबाव चिनि प्लेयार्स अब तिब्रासा आबनो वान सौयैनो जों फुटबल अन्थाइबो जों गथुक तिसना बागै जों अब कायसा प्रोजेक्ट नारखा साइमानो चिनि थांनाय मासाव चिनि फाइनान्स मिनिस्टार चिनि बरमुना जोग निर्मला सीतारामन बो कायसा घोषणा खायखा अब जों वर्ल्ड बैंक हयते जों रां नाहरनाय 1300 कोटी टाका 13 करोड़ 1300 कोटी टाका बाजेट जों प्लेस लाइक बाजेट जों अतिसाका अब जों रां माननाय अब जों वर्ल्ड बैंक हयते जों रां नाजारनाय अब गोबां प्रोजेक्ट दङ जागा जों जत्त डीएम जों साइरिखा चिनि अब बेसेबा चिनि तिब्रासारि दफानि बागै ओवरऑल डेवलपमेंट बागै चिनि लामा नक निनि जेकुनु इन्फ्रास्ट्राक्चर डेवलप खायना बागै जों 1300 कोटी टाका जों प्रोजेक्ट खाय दङ अब 5 बोसोरनि टारगेट 5 बोसोर बिसिंगो अब प्रोजेक्ट अब कमप्लीटिंग नाय जों दा जत्त डीएम नो जों साख्लाय दिखा जाते विदिन 1 year आ प्रोजेक्ट सबमिट खायना बागै गाव गाय चिनि बेलायखनो चिनि तिब्रासानि बागै अबनो पुइला आं जे सीमा मते अबनो पुइला जों अबाय प्रोजेक्ट माखा अबाय रां माखा अबनो जों ठीक लायै जों जत्तन मिलि लायै जों एडिसी नन एडिसी स्पेशली एडिसी एरियागो अब इनवेस्ट खायजानाय अब खरच खायजानाय 100% तिब्रासानि बागै जों खायनाय आबांगै ओ प्रोजेक्ट न जों वाइसफोरनो मायाखौ अबनो पुइला चिनि इंडियन गवर्नमेंट हयते भारत सरकार हयते चिनि नरेंद्र मोदी जी न हामजागैबो
अबहाय कायसा जों पेकेज रिखा स्कुल जों अलरेडि जों मानजाक अब जों 16टा स्कुल अब काम चलाय दङ विदिन 1 year बा 2 years अब बाय थांनाय अब प्रोजेक्ट बाहायनो जों अलरेडि खालायगा 16टा एकलबे स्कुल अब अंग्रानाय अब कयटा स्कुल अब अलरेडि चलाय दंखा जोंनि जों सरकार फाइभनि परेव जों कताल टोटल जों 18 माखा बनि परे जों ते कायनि बागै जों हाय बर' पस्टा पाठका आं खागो जों 20टा तिब्राव एकलबे स्कुल क्लब जागनाय ताब अलरेडि जों सरकार फाइभनि परेव जों कताल 2टा खालायखा ताब अलरेडि चलाय दङ कायसे किल्लाव अब अलरेडि रानिङै दङ तेखाति इदानिं जों नालिसरा आम्बासाव जों क्लब रैखा उसां आंथां क्लब रैखा आरो भाइनो ताब जों बत्ति शुरू खायनाय क्लास 6 हयते क्लास 12 जरा अब जों अमास बिसिङावनो जों एडभार्टाइजमेन्ट दगै अब जों बत्ति खायजानाय आरो बाङै जों प्राय 374 crore अब जों बाजेट खायखा अब हायरे जोंनि बाङै बेलाखे गाहाम जोंनि बाङै हामख्रायनाय अब जत्त 100% अब तिब्रासा सुजुग मानाय आरो बुरै जिल्ला अब बाय आं खागाव जों प्राय 12,000 आं हिसाब खैनाय माने 12,000 स्टुडेन्ट बयस एन्ड गार्ल चला बुरै आरो जों सुजुग मानाय मानो जोंनि बाजेट सेसन दा चलाय दङ मियाफ्राव जोंनि बाजेट गै थांखा ओ बाजेट बिसिंगो जोंनि स्टेट गभर्नमेन्ट राज्य सरकार गोबां मा स्किम दा प्रोजेक्ट जों घोषणा खायखा आबनो आं बिसे साना मोसुगो स्पेशली जोंनि तिब्रास्रा हामख्रायनि बागै ते एडिसि एरियानि बागै जों गोबां बाजेट नारखा अर कायसा बेलायखेन इम्पर्टेन्ट जोंनि स्पेशली बोरि रावनि बागै जोंनि बोरि रावनि बागै जों अर बाजेट नारखा लाइ 52 crore 52 कोटी टाका जों बाजेट नारखा आरो 100टा सीटेड 100 सीटेड गार्ल हस्टेल जों खायनो थाङै दङ आम्बासाव कायसे खायजागनाय आमतली कायसे खायजागनाय कैलाशहर कल्याणपुर हम्पी रैसाबारी साउथ पाहाड़पुर चम्पकनगर ते कदमतला अबायग्लै जों गार्ल हस्टेल जों थांनाय बनि बागै 52 crore जों बाजेट नारखा आरो प्राय 900 हयते 1000 बोरिरावनो जों आरो सुजुग रिनाय बेलायखोनो दिनै स्पेशल जों बोरि रावनि बागै बेलायखोनो गाहाम ताकैसा जों बेलायखोनो अबहाय गोबांमा दिनै अब दङ आं जतन सालिया ताकैसा जों बेलायखे दिनै दंथमानि कायसे खबर दिनै आगोनि ओल्ड गभर्नमेन्ट हाउस आबनो भाइरो जों ते डेभलप खायना बागै जों कायसा 40 कोटी रां जों अब बाजेट नारखा आबनो जों महाराजा वीरेंद्र किशोर माणिक्य म्यूजियम एंड कल्चरल सेंटर अब जों खायनाय अब आधुनिक डिजिटल खायख्लायनाय जों अब जों सालायखा आबनि बागै जों अब गाहाम खायनाय थप खायै कायसे जों म्यूजियम खायनाय अब महाराजनि बमुंतै महाराजा वीरेंद्र किशोर माणिक्य म्यूजियम पर बमुंतै जों कायसे म्यूजियम खायजानाय ते आरो कायसे कल्चरल सेंटर आबाद सालायजानाय आबादनिफ्रायनो जों साइमोन अब जों रां नांगौ अब जों बरिबां बाजेट जों 40 कोटी रां नारखा अमायखे गोबांमा जों प्रोजेक्ट खाय दङ आं जतन सालिया जे जोंनि नांमानि स्पेशल जोंनि तिब्रासानि रिलेटेड जोंनि गंथाय बारानि रिलेटेड आं सायख'नायाव गोबां बनि बादै गोबांमा जोंनि बाजेट दङ जों जोंनि एडिसि एरिया ते तिब्रासानि बागै जों जे बाजेट नारमानि आबते आं दिनै साख्लायो आं खागाव जों अमहायर जों बाजेट मा हाख्लायो जों कोनो समय कोनो दिनाव जों अमहायर खमायाखौ अपन पहिला जोंनि बीजेपी आईपीपी सरकार फाइभनि परेव जों अमहाय प्रोजेक्ट मानो अमहाय रां रग मानो आं खागाव 1-2 बोसोर गैयाफानो विदिन 2-3 years अबङै थानाय कायसे प्रोजेक्ट साक्सेस खायनो हाखाय टाइम नांगौ 1-2 बोसोर पाइया जोंनि 1300 कोटी टाका जों बर साका अब विदिन 5 years मा पाइरनाय कायसे प्रोजेक्ट हायनो थराके सामखायनाया आबाङै जों साइमानो तरक खाय जों आगावै दङ ते गोबां मानसिनि इनफ्रास्ट्राक्चार डेभलपमेन्ट जोंनि स्पोर्ट डेभलपमेन्ट हेल्थ बागै शिक्षानि बागै आबाराव जों दाबक खाय दङ आं खागाव जों भारताव
बेनिफिट मोननाय बनबा आं दिनै अमा सागलाय मोसोबो दिन तागलायनि बाजेट 2022 नि बाजेट आबो बेलायखोनो स्पेशली दिन तिब्रासनाय बागै बेलायखे गाहाम आबोनो जों ठीक खालायो जों जत्तमनि लायगै जों खा बाक्सा याक बाक्सा खालायो जों आबोनो जाहाथे ओ डेभलपमेन्ट इंतमोना जों जाहाथे उनांथों जों केबो बादाय खालायागै जों जत कॉपरेट खालायगै प्रेसिडेंट तिब्रासना गयनाय जों जेकुनु सामान जों जेरै शान्ति करि हिंखाय एरियाव पीस करि हिंखाय जों अब दिनसिनि प्रोजेक्ट जों प्लान खैतमानि अब सक्सेस जोंनाय जों अब दिन विदिन द टाइम बाउंड जों अब प्रोजेक्ट कमप्लीट खालामनांगौ अब आं गयनाय जत्तनो जे सिग्लारावनो जे दखान बारावनो बेलायखेनो चिनि मागै खबर गाहाम जों 30 कोटी टाका जों बाजेट प्लेट खालायखा बाजेट दारखा अब स्पेशली चिनि एसटी बोर्डिंग हाउस जों साइमाना गोबां मानसिनि एसटी बोर्डिंग हाउस बाक्सा खामिया दंगो अब जों रिपेयरिंग मा खालायनाय तै कतालबो खालायनाय जों अब जों टारगेट दारखा जों 30 कोटी रां स्पेशल चिनि एसटी बोर्डिंग हाउस न तैबो गाहाम खालायनाय बागै बास कताल थांनाय तै बाक्सांखाय जों रिपेयरिंग खालायनाय रिनोवेशन खालायनाय गोबां मानसिनि हस्टेलाव खामियाङै दङ अब जों लुखा अब जों स्पेशली एसटी नि बागै जों अ बाजेट सेसन जों रां नारखा 30 कोटी टाका जों रां नारखा जों एसटी बोर्डिंग हाउस कताल खायना बागै तै जों लुखा दिनै स्पेशली जों साइमानाव दिनै मुख्यमंत्री थांनाय 2-3 मास आगे कायसा घोषणा खायमानि जों दिनै खुमलुं खेरेंबार पीएचसी हस्पिटाल न तैबो आपग्रेड खायनाय कतर खायनाय आबाङै आरो बाहाय जों 30 कोटी टाका जों बाजेट प्लेस लायखा दिनै खुमलुं खेरेंबार हस्पिटाल न तैबो गाहाम खायनाय बाय कतर खायनाय बागै जों एडिसिबो आबाहाय जों बाजेट पेस लायखा आबो जों रां मोननाय गां खाकाव दिनै खुमलुं हस्पिटाल तैबो जों आरो सीट बारायनाय तै डक्टर गाहाम तबनाय तैबो इनफ्रास्ट्राक्चार डेभलप खायनाय गोबां जों खानाखा खुमलुंगो दिनै कोनो मेसिन गाहाम करै जेरै आरो निने सिटी स्केन खायनायनि गरै एक्सरे मेसिन करै जों खानागो आबाङै आबानो तैसे जों डेभलप खायनाय बागै जों वान सगैनो जों दिनै केबिनेट जों सालायखा जों खेरेंबार हस्पिटालाव बाहाय खायनाय बाहाय गाहाम खायनाय आबो जों सालायहां ओ सालायमा बेसिं दैनो जों मियाफ्राव दिनै बाजेट नारखा 30 कोटी टाका रां जों खेरेंबार हस्पिटाल बागै जों रां रिनाय तैबो बेलायखे कायसा दिनै खबर गाहाम तैबो जों खुमलुंगो जों कायसा ड्राग रिहेबिलिटेशन सेन्टार जों खायनाय जोंथ' साइमानाव दिनै तिब्रासाराव दाबाव बेलायखे जों दुर्भाग्य गोबां मानसिनि सिख्लाराव गोबां लामा खरजाक ड्राग एडिक्ट गोबां मानसि दङ जों खानाखा खबर आबागै बिसोर जों खुमलुंगो दिनै सेन्टार दिनै कायसा डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार आरो जों कायसा ड्राग रिहेबिलिटेशन सेन्टार खुलबना बागै जों आरो बाहायनो 1 कोटी रां जों बाजेट नारखा